हेलो लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो आंनि मोजां मोननाय आरो अननायखौ फिन खेबसेबाव बयनिसिमबो जासि हरग्रोनाय थाबाय। बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो लोगोफोर स्कुलाव फिसा प्रग्राम दं नालाय बेयाव थांनो नागिरदों। ओमफ्राय बेखौनो एसे नोंथांमोनजों ओंखायनो सानबाय बेखौनो नायलांदो। आं दा न'आव दङ, देलायखांबायबो नै। ओमफ्राय थांनोसै आरो फुङावनो। खयथा जाखोथाय? 8:30 जाबाय फुंनि। थांनोसै। बिराद गोबाव जाबायमोन आं भिडिअ होयिया, बेखायनो दिनै होनोसै आरो। बेफोरखौ लांनोसै आरो प्रग्राम दं नालाय। ओंखारबाय नै लाखाबाय। नै लोगोफोर आं सफैबाय स्कुलाव। ओमफ्राय नै लाबोजोब्बाय खोमसि। नै दै बथल दायोनि, ओमफ्राय बियो खासा बुट, ओमफ्राय थोरसि, मेथाइ, चक्लेट, फाथै लाबोजोब्बाय आरो नै बावबो मैगं आरि दं। ओमफ्राय नै बेबो बाजार खरसा। ओमफ्राय बिदिनो एसे प्रग्रामानो एसे गिदिरैनो होनजाबाय आरो, बेखायनो बिहुखालिबो लाबोखाबाय। ओमफ्राय मानसिफ्रा फैथ'वाखै। नै जोंना बायद' आखाया मैगं हादों। नै बेबो बायद'। नै लोगोफ्रा फैजोब्बाय नालाय मोनसे लाबोबाय आरो नै मैथा बांगाल, जोगोलावरि, मैथा गोजा, दिंखिया, बेदर। बिलुन सुदों नै आइजोफ्रा बिलुन। जाया होथारदों। दे मिनिला, आं सुदो दे। देफ्रुगोनहाय, जा गियो आं देफ्रुनायखौ। मानसिखौ साफायखाया नङा मावथि नै बेबो मावथिरानि। गावहा साफाय जानो बायो ओमफ्राय मालायखौ थोनो। एखेसोना नोंसोरलाय। बेबो संग्रा बायद', नै बेबो सानै। बेखौ एवबाय खिस्रि मोनथानसै। आयु जाबायना नांबावगोन दैया? माइरंखौ ओमफ्राय गोदौबासो होयो ने? होबायथ'। जाबाय। आरो बे दालि एसे आग्लायबाय। गासिबो संफिनजोबनांगौ होनबायबो। संबावनांगौ? मोननै दालि खालिनै? मोननै संसिगोन होनबाथाय। Sima nanggung si gaya nasi. Maya, si gaya ndang. Le, बेखौ खेबनानै लांग्रोनोसां दा मोननाय नङा।
बे जिथु जोंनि उन्दैयाव हाबा जानाय बैसोआव हाबा जानायनि जि समस्या बे माने साक्सेसफुल जानाय नङा दा बिथाङा बेखौ कमप्लेन खालामबाय लोगो लोगोनो माबाफोर फैनानै एनजिअनि मानसिफोर फैनानै माने दा गथ'खौ सेपारेट खालामबाय आरोखि माने बेफोरबायदिया बे जायासै दा जुदि खोथानि खोथा जुदि बिसोरो गाज्रि मोनगोन साननानै जुदि बेखौ थिखालासिनो थायोमोनब्ला बे गथ'आ दिनैहाय हाबा जासिगौमोन मोनसे नङा मोनसे लामाजोंबाबो बे हाबा जागौमोन दिनैहाय समाजा जुदि बेखौ हाबा होआबाबो बबेबाफोर बाहेरायाव थांनानैबाबो हाबा जागौमोन हाबा जाखांनानै जुदि गाबोन समफोरनि गेजेराव बेयो जुदि गथ' माबायोमोनब्ला अब्ला बे 16 बोसोरनि गथ'आ बियो आरो नोंसोरो मिथिखाबायना दा बेबायदिनो आरो दा बेनिखायनो जोङो गाज्रि मोनलायगोनखौ सानालासिनो जुदि जोङो माबाखौ नुदोंब्ला बे गथ' चाइल्ड मेरिज जानायखौ नुदोंब्ला खम बैसोआव हाबा जानायखौ नुदोंब्ला नोंथांमोना बेखौ 1098 आव रिपर्ट खालाम दाउ बेदर नै ओमफ्राय बै दालि जल em không sợ